आं फोथायो रावबो सुबुङा रावखौबो जादु मन्त्र रायनानै अजा रायनानै जिउ फोजोबनो हाया, बेमारि खालामनो हाया, रावखौबो रायनो हाया। बे बुहुमाव जाय जोनोम मोनदों बयहाबो थांनानै थानायनि मोन्थाय दङ। मानसि माहारिया बे बुहुमाव बयनिख्रुइबो साबसिन जिबि होननानै जों मिथिगौ। नाथाय जों साबसिन जिबि जानानै जोंनि गोसोआव दासिमबो खोमसि फोथायनाय थायोब्ला बेखौ इसोराबो जोंखौ निमाहा होनाय नङा। खोमसि फोथायनाय जायगा जायगा जों नुदों दासिमबो जोंनि समाजाव खोमसि फोथायनाय दङ। जर'खायै दिनै आङो बुंनो सान्दों दायना दायनि फोथायनाय आरो दायना दायनि बुथारनायनि बागै। सोरखौबा दायना साननानै सोरखौबा दायनि साननानै जिउनि जोबथा साजा होनाया बियो मोनसे खोमसि फोथायनाय। सोरखौबा न'निफ्राय आइसलेट खालामनाय, सोरखौबा बयकट खालामनाय, सोरखौबा साजा होनाय बियो मोनसे खोमसि फोथायनाय। बियो मोनसे आयेननि बेरेखा हाबा। जों बयबो मिथिनाया मोजां गोदो गोदाय जोंनि समाजाव बैसोगोरा बोराय बुरिफ्रा इसोरखौ फोथायनानै इसोरनि मुं लानानै दंफांनि रोदा रुदु बिगुर बिलाइ बिबार बेफोरखौ मुलि बानायनानै जब्राफोरखौ फाहामोमोन। बेखौनो जोङो बुङो आयुर्वेदिक ट्रिटमेन्ट। बै समाव डक्टर, हस्पिटेल, मेडिकेल बेफोरनि खाबुआबो बाङायमोन, एसेल'मोन, जायनि जाहोनाव गोबां सुबुंफ्रा जिउ गोमानो गोनां जादों। नाथाय गामिनि बोराय बुरि जायखौ जोङो अजा होननानै बुंदों बैसोरो गोबां सुबुंनि जिउखौ रैखाथि होबोदों। अजानि ओंथिया दायना एबा दायनि नङा। जों बयबो फोथायनांगोन सोरबा सासे सुबुङा जादु मन्त्र रायनानै रावखौबो बेमार आजार खालामनो हाया, रावखौबो खहा खालामनो हाया। जाय बैसोगोरा सुबुङा आयुर्वेदिक ट्रिटमेन्ट होनानै बेमार आजार सोखायो बिसोरखौ जोङो दायना दायनि होननानै बिसोरो जोंनि सुथुर होननानै बिसोरखौ जोङो साजा होयोब्ला बियो आयेननि बेरेखा। बयहाबो थांनानै थानायनि मोन्थाय दङ। इसोरा जोंखौ सोरजिदों, इसोरा जोंनो जिउ होदों, बे जिउखौ जोङो थांनानै थानांगौ। लिभ एन्ड लेट लिभ। गावबो थांनानै था आरो गुबुनखौबो थांनानै थानो हो। बेफोर सान्थौखौ सान्थौगिरि सानसुमाफ्रा जोंनि सिगाङाव बुंलांदों, जोंनो लामा दिन्थिलांदों। जोंनि समाजाव सम सम जों खोनानो मोनो सोरबा अजाया सोरखौबा रायनानै उदै गिदिर खालामदों, सोरखौबा रायनानै लेंग्रा लेंग्रि खालामदों। नाथाय बेफोर गोरोन्थि। उदै गिदिर जानायनि सोमोन्दै डक्टरफ्रा जोंनो मोजाङै फोरमायगोन। उदै गिदिर जानायनि गुबुन मोनसे जाहोनानो जाहैबाय लिभारनि जेंना, लिभारनि बेराम। लिभार बेराम जायोब्ला जोंनि उदैया देरो आरो उदै देरनायनि बा लिभारनि बेरामनि गोबां जाहोनफोर दङ। बेफोर जाहैबाय खम एबा एसेल' दै लोंनाय, गोबां ना बेदर जानाय, नांगौनि बांसिन आदार जानाय, सम मथे आदार जायै। बेफोरनि थाखाय जोंनि लिभार एबा किडनिया लोरबां जानो हागौ। बेफोरनि थाखाय जोंनियाव गोबां रोखोमनि बेमारफोर जानो हागौ। नाथाय बेनि दायनिगिरिया रावबो अजा एबा दायनाफ्रा जानो हाया। सोरबा सासे सुबुङा दाय गैयालासिनो दायना दायनि होननानै बुजादों, साजा होजादों, बै सुबुङासो मोजाङै मिथिगोन बेसेबां दुखु मोनो। जाय सुबुङा दायना दायनि होननानै बुथारजादों बै सुबुंनि न'खरासो मिथिगोन बेसेबां दुखु जादों। जों दासिमबो गोरों समाज जानानै, जों दासिमबो सोद्रोम समाज जानानै दायना दायनि दङ होननानै जोङो फोथायोब्ला बियो जोंनि मोनसे खोमसि फोथायनाय। जोंनि समाजाव दासिमबो जोङो बे खोमसि फोथायनायखौ लाबाय थायोब्ला जोङो आवगायलांनो हानाय नङा। दिनै मानसिया अख्रांमा दावबायदों, हाजो हाजोमा गाखोदों, लैथो लैथोमा सानस्रिदों, लैथो लैथोमा थब्ल'दों। नाथाय जों दिनै खोमसि फोथायनानै बे खोमसि फोथायनायावनो बेंखन थाबाय थायोब्ला जोंखौ मानसिया मिनिगोन। जोंनि सोद्रोम बे ओंथिया लाथिख' जागोन। जोंनि समाजाव बे खोमसि फोथायनायखौ होस्रांनो थाखाय, बोखारनो थाखाय साफ्रोमबो समाजनि सुबुंफ्रा, गोरों गोराफ्रा सांग्रां जानांगोन आरो दायना दायनिया नंखाय होनानै जोङो फोरमान होनो हानांगोन।
दिनै आङो आंनि चेनेलनि गेजेरजों साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम मोनसे गुरैयै खावलायनाय, जोंनि गेजेराव रावखौबो जोङो दायना एबा दायनि होननानै जाहाथे सन्देह खालामा। सोरखौबा जुदि जोङो बिब्दि सन्देह खालामदोंब्ला बैनिसिम जोङो थांनानै मोजाङै जोङो सावरायनांगोन। थारैनो बियो दायना एबा दायनि नामा? थारैनो बियो सोरनिबा जिउखौ सोरखौबा बेमारि खालामनाय, सोरखौबा जिउ फोजोबनाय बेफोरनि थाखाय खामानि मावदों नामा? बेखौ जोङो नायबिजिरनांगोन। नाथाय मेगन मोसोबनानै सोरखौबा जोङो दायनिगिरि होननानै जिउनि जोबथा साजा होयोब्ला बे जोंनि गोरोन्थि जागोन। आयेनाबो बेखौ रैखाथि होनाय नङा, इसोराबो जोंखौ निमाहा होनाय नङा।